खुलुमबाय रायजोबो आरो दिनै जा भिडिअखौ आं बानायदो बेखौ आं आसलते जिबनावबो सानाखैमोन बेबायदि भिडिअ बानायगोन होननानै नाथाय आङो साननैसो सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन जेराव आङो जोंनि बर' हिन्जावफोरा माने गुबुन हारिफोरजों बा गुबुन हौवाफोरजों खारबाय थानाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो बेयाव गोबां बिदिनो हिन्जावफोरा कमेन्ट्स हरदो आरो हरनायखायनो आं सानदों नोंथांमोनजों बेखौ माने शेयार खालामनो होननानै आसलते आजिखालि जोङो प्राय खोनानो मोनो जे आमखानि हिन्जावा सोरजोंबा खारलांबायनो उमुक गामिनि हिन्जावा आमखानि हिन्जावमोन आमखाजों खारलांबायनो बेबायदि जोङो खोनासंनो मोनगासिनो थायो। नाथाय बे खारनायनिल' दाय ना जायनि हिन्जावा खारजादो बिनिबो दाय दं। नोंथांमोना माब्लाबा साननानै नायदोंना आजिखालि गासै सिख्लाफोरबो सेंग्राफोरबो गासैबो एसे नङा एसे फरायनाय बा दावगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोर हाबा जानायनि उनाव गोसो थोलायनाय टाइमाव बेसेबां मोनसे सिमां सुजुयो गोसो सिं सिं नोंथांमोना गासैबो मिथिगौ। नाथाय जाबायदि जोङो हाबा जानायनि सिगां सिमां सुजुयो बा सिमांफोरखौ नुयो बेबायदि रियेल लाइफआव आसलते हाबा जानायनि उनाव बिदि जेब्लाबो जाया बा जाहोनो हाया जोङो आरो बेफोर टेनसनावनो मा जायो बांसिन माने हौवाफोरा थाखा फैसा गैयिजों बा गुबुन माने न'नि टेनसनफोराव मा सेरेब जखाय लोंग्रा जालाङो माब्लाबा हिन्जावफोरखौबो बुग्रा जालाङो जानला मानला अयथासार खालामलाबायो आरो लोंनायनि उनाव सासे मानसिया जुनारनि रखम सभाब जालाङो आरो मासे जुनारा मानसिजों मा रखम बेबहार खालामनांगौ बेखौ मिथिया जालाङो। सासे हिन्जाव मानसिया आंनो माने कमेन्ट्सआव हरदो जे मा खालामनो दा बायदिनि हौवाफोरा जेबो खामाया बेराय जायो जोंसो माने गुबुनाव खामला मावनानै माइ गायना माबा गायना फैसा गरनैसो लाबोनानै न'खर सालायनो गोनां जालांदो खाराबा मा खालामो उपाय गैया। गतिके बेफोर सभाबखौ एसे गारहोलांनांगौ। दिनै इमान माने पुराना जुग गैला जों गोदो जाबायदि लोङै जायै रंजा मोसा बेबायदि जालांदोंमोन बेबायदि जालांनो हानाय दा माने राहा गैया। नोंथाङा फैसा खामायथारनांगोन खामानि मावथारनांगोन मालाय लोगोफोरजों माने सेंग्रा बायसा लोगो जमा जानानै लोङै जायै बेबायदि न'खर सालायनो हाया। हिन्जावफोरनिबो बहुद इस्सा थायो बहुद गोनांथि थायो बेफोरखौ होनो हानांगोन। आरो सासे हिन्जावा आंनो मेसेज हरदो दि सैमा बायदि निजेनि हौवाजों थास्लायस्लाय मालाय हौवाजों थांनानै बुथार जाबाबो माने एख' आंहा टेनसन गैया होननानै। गतिके बेफोर सभाबखौ जों गारहोलांनांगौ। गोबां बेबायदि आंनाव कमेन्ट्स फैदो बे भिडिअनिफ्राय आरो बिनिखायनो आं सानदों दे नोंथांमोनजों आङो बे बाथ्राखौबो शेयार खालामनि। नोंगो खारहोलांदो बा खारनो नाङा नाथाय मा खालामनो आजिखालि जुगा बेबायदि जालांदों गथ'फोरानो उन्दै गथ'फोरा माबायदि आजिखालि जोङो गोदो मबाइलखौनो नुफेराखैमोन नाथाय आजिखालि जायफोरा माने उन्दै गथ'फोरानो मबाइलफोरखौ माबोरै सेरनो माबानो सब इउटुबफोरखौ नायनो भिडिअ नायनो गेम गेलेनो बेफोरखौ माने रोंनाय जालाङो। बेबायदि गेदेर मानसिफोरा आरो बेसेबां माने दिमागा माने फास्ट जालांदों बेखौ जोङो मिथिनांगोन। गोदोनि बायदि बे गामि बेराय लोगोफोरजों लोङै जायै रंजानानै बेबायदि न'खर आजिखालि सालायला। हिन्जावफोरनोबो गोनांथि थायो आरो हिन्जावफोराबो किसुमानखौ बुजिनांगोन हौवाफोरा जोबोद खस्थ' मावना फैयो बा हौवाफोरखौ माबोरै सन्तुष्टयै लाखिनांगौ बेफोरखौ एसे सोलोंनांगोन। होमबासो जोंनि हारिया माने थांनानै थागोन। दा जाबायदि सिचुवेसन जाना दङ बांसिन खोनानो मोनो माने बिदि खारनाय
गुबुन हौवाजों खारलांनाय माबानाय नोंगो आसलते हौवाफोरा जाबायदि माने अत्याचारबो किसुमानखौ खालामद्रायो बाराद्राय आरो बिनि थाखायनो बिसोरो माने सानो दि माने बे न'आव थास्लायस्लाय आङो सोरबा गुबुन हौवाजों थांनानै माने एसेथ' खान्थि मोनगोन ना बुजा थानायख्रुइ एसेथ' खान्थि मोनहैगोन ना गुबुनाव थांनानै बेखौ साननानै हिनजावफोरा माने गुबुनजों खारलाङो नङाबा हौवाया जुदि मोजांबा हौवाया जुदि हिनजावनो जानांगौ बेखौनो होनो हादोंबा मानो थाया जानो सोरनिबा न'खरनि प्रब्लेम बिखुनजोफोरनि प्रब्लेम सोरनाबा बिबनांफोरनि प्रब्लेम आरो बांसिनानो हौवाफोरनिनो प्रब्लेम बिखुनजो बिबनां बेफोरनि प्रब्लेमखौ हिनजावफोरा इमान एसे माने मेजरिटि होआ इमान माने मेजरि लाया बे प्रब्लेम नाथाय हौवानि प्रब्लेमा एकदम मेजर प्रब्लेम हौवाया बैखिनिखौ बुजायनानै दोननो हागोन साननैसो उनाव हाबा जालांगोन बिबनाङा जेबो नङा नों एसे खोनासंनानै थागोन बेखौ हिनजावफोराबो बुजियो नाथाय हौवाया जुदि बेबायदि बुयोबाथाय बेबायदि अत्याचार खालामबाथाय बेखौ रावबो हिनजावा आजिखालि जुगाव सह्य खालामा आरो नोंथांमोना मिथियाबाथाय सोरबा उकिलफोरनाव सोंनानै नाय सुप्रिम कर्टआबो बेखौ होनदो जे सोरबा हिनजावा जुदि सोरबा हौवाजों निजेनि हौवाजों थानानै जुदि खान्थि मोनाखैबा बे जुदि सोरबा गुबुनजों हाबा जानो माने सोरदोबा थांनो नागिरोबाथाय थांनो हागोन नाथाय बै खासेजों डिभर्स होनानै बेबायदि आयेन कानुन माने दानानै दोनदो सुप्रिम कर्टआव नोंथांमोना उकिलफोर खाथिनि सोरबा दङबाथाय सोंनानै नायनो हागोन आं जुदि गोरोन्थि बुंदोंबाथाय खारन हौवाफोरा जेरै निजेनि हिनजावखौ गारनानै बेलेग हिनजाव आरोबाव हाबा खालामफिननो हागो बिदिनो हिनजावफोरनोबो बेबायदि समान माने हौवाफोरजों समान माने पावार होदो नोंथाङा जुदि नोंथांनि हौवाजों थानानै खान्थि मोनाखैबा बा थानो मोजां मोनाखैबा बा नोंथाङा जुदि थानो नागिराखैबा नोंथाङाबो डिभर्स होनानै गुबुन हौवा लानो हागो बे आयेननिफ्राय एकदम माने रियेल बे नोंथांनि गोसोनिसो खोन्था दाबायदि जुगाव नोंथांमोना मोजाङै सार्च खालामना नाय मबाइलफोरावबो बेफोर डिटेल्सआ ओंखारो आरो लोगोसे नोंथाङा मोजाङै सोरनावबा सोंना नायबाबो मिथिगोन गतिके जायखिजाया भिडिअखौ आं बानायदो नोंथांमोना मोजां मोनो मोना आंखौ कमेन्ट्सआव खोन्थाहर आरो नङाबाथाय नोंथांमोना डिसलाइकबो खालामनो हागोन बा जायफोरा मोजां मोनो लाइकबो खालामनो हागोन आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो बिथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय गोजोन्थों।